श्री पुष्कर सिंह धामी जी के नेतृत्व में उत्तराखंड सरकार संकल्पबद्ध है। गिबि मंत्री हेमंत बिश्व शर्माया श्रीमंत शंकरदेव माहारि पान्जाबारिनि PNRD एपइन्टमेन्ट लाइजाम गथायबाय। CMA কৰিব পাৰে নোৱাৰে MLA জনৰ ঘৰত এবাৰ আহি যায় স্যাৰ আমি পৰীক্ষা দিছো আজিকালি পৰীক্ষা দিয়া কোনো লৰা ছোৱালী আমাৰ ঘৰত নাই সকলোৱে বুজি পাইছে যে সেই পৰিবেশ অসমত নাই। गिबि मावफुं मुस्रि प्रमद बर'आ बुंदों दिनै गोबां गेदारिं सुबुं माहारिया UPPL आव दोलो दोलो जयनिं जानो फैनायखौ नुना गोसोखौ खुसि मोनदों होननानै बिथाङा फोरमायदों। बे जयनिं प्रग्रामा भैरबकुंडनि मानपुर गामियाव जादोंमोन।